दिनै फरायसाफोरा ट्राइबेल माहारिनि फिउचारखौ नुनानै जोङो सोमावसारदों नाथाय बेबायदि बिथिङाव जोंनि ट्राइबेल सुबुंफोरानो बेयाव जोंखौ हेंथा होनाया जोबोर गाज्रि जादों आरो जोङो बैखालिबो बुंदों जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों जों गोरोन्थि जादों जों बेखौ एक्सेप्ट खालामो बा नैबे बाथ्रायासो जोंखौ हजम जाहोआखै कि जाय मावख'आव जिरायनानै जोंनि ट्राइबेल बे मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै जाय एनअसिखौ हरबाय बेखौथ' बिथाङा सोरबा एक्स वाइ जेडआ गावनि न'निफ्राय बा गावनि न'आव जिरायनानै बे एनअसिखौ हराखैमोन ना बे मोनसे गोथार बिटिसि मावख'निफ्रायनो हरनाय जादोंमोन अब्ला बेवहाय जों थोंजोङै बुंनो सानो जे जोंनि बुख्रुबनायाबो गोरोन्थि जायाखै एखनब्ला नायनो थाङोब्ला जिहेतु रेलिया जादोंमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिटिसिनि गाहाय मावख'सिम दा बेवहाय फैयै फैयै जोंहा माखासे फरायसाफोरा गावसोरनि फिउचारखौ सानबोबाय जे लामायावनो गावसोर ओरैबायदि जादों कि इउनिभारसिटिनि गेटआव गोबां खम फरायसामोन रेलियाव बाट जों जेब्ला रेलिखौ फैयो सेक्रेटारियेटसिम गोबां बर' बा एसटि फरायसा बिथांमोना लामा लामा जोंनि रेलिखौ नेना थादों गावसोरनि हारियारि जायफोर ट्रेडिशनेल ड्रेस बे ड्रेसखौ गाननानै गोबां फरायसाफोरा जोंनि रेलिखौ नेना थादों आरो जोंजों ज' जादों आरो जोंजों जयै रेलियाव फैदों आरो थिग बिदिनो मोनसे जिहेतु 3,000निफ्राय 4,000 स्टुडेन्टआ बेवहाय गेदारिं जादों दा बेवहाय माखासे स्टुडेन्टफोरा गावसोरनि फिउचारखौ सानदों आरो इमोसन जादों कि फिउचाराव गुबुन हारिनो एसटिखौ होमारोब्ला जों मा जागोन आरो जोंनि फरायनाया मा लाब जाहैगोन नङा होमबा दा बे बाथ्राखौ साननानैनो बै सानाव सेक्रेटारियेटखौ गाग्लोबनाय इन्सिडेन्टआ जादों फंबायनिफ्राय मिथिगोन जिहेते बेवहाय सोमावसारनायखौनो लानानै 29 नभेम्बराव सोमावसारनायखौनो लानानैनो गोबां बर'नि आफादफोरा सोंखारिदों बिदि खालामनाङामोन दा बिदि मावनाङामोन जोबोद गोरोन्थि जादों बे बर'नि गोलाव समजों आन्दलन खालामनानै मोननाय बा बर'नि थैजों मोननायसो मोनसे बिटिसि आरो बेखौ बेफोरबायदि फरायसाफोरा गाग्लोबनाया मोजां जायाखै थिग जायाखै होननानै बाथ्राखौ बुंथिदों बेराफारसेथिं खौरां मेलनि गेजेरजों गोबां दैदेनगिरिफोर आफादफोरा बाथ्रा बुंदों दा बे बेलायाव मा बुंगोन बाथ्राया थारैनो सैथो कि जोङो जोंनि जायफोर आन्दलन खालामनानै मोननाय बा गोबां मुंख्लंफोरनि थैजों दाजानाय जाय मोनसे बिटिसिनि गाहाय मावख' बेखौ गाग्लोबनाया थारैनो मोजां जायाखै आरो जोंबो बेखौ गाग्लोबनो होननानै बै सानाव 29 नभेम्बराव रेलिखौ लानाय जायाखैमोन खारन जोङो मोनसे पिसफुल रेलिसो बै सानाव लादोंमोन जिहेतु रेलिया जादोंमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिटिसिनि गाहाय मावख'सिम दा बेवहाय फैयै फैयै जोंहा माखासे फरायसाफोरा गावसोरनि फिउचारखौ सानबोबाय जे लामायावनो गावसोर ओरैबायदि जादों कि इउनिभारसिटिनि गेटआव गोबां खम फरायसामोन रेलियाव बाट जों जेब्ला रेलिखौ फैयो सेक्रेटारियेटसिम गोबां बर' बा एसटि फरायसा बिथांमोना लामा लामा जोंनि रेलिखौ नेना थादों गावसोरनि हारियारि जायफोर ट्रेडिशनेल ड्रेस बे ड्रेसखौ गाननानै गोबां फरायसाफोरा जोंनि रेलिखौ नेना थादों आरो जोंजों ज' जादों आरो जोंजों जयै रेलियाव फैदों आरो थिग बिदिनो मोनसे जिहेतु 3,000निफ्राय 4,000 स्टुडेन्टआ बेवहाय गेदारिं जादों दा बेवहाय माखासे स्टुडेन्टफोरा गावसोरनि फिउचारखौ सानदों आरो इमोसन जादों कि फिउचाराव गुबुन हारिनो एसटिखौ होमारोब्ला जों मा जागोन आरो जोंनि फरायनाया मा लाब जाहैगोन नङा होमबा दा बे बाथ्राखौ साननानैनो बै सानाव सेक्रेटारियेटखौ गाग्लोबनाय इन्सिडेन्टआ जादों दा बेवहाय माखासे आफादफोरा बुंदों कि बियो मोजां जायाखै किन्तु मोनसे खोथाखौ दहायबो बुबुल बर' बिथाङा बुंलांखाबाय कि जाय डिसिसनखौ सेक्रेटारियेट बायदियाव लानानै मोनसे जातिनि बा बिटिसिनि जौगानायनि थाखाय मोनसे डिसिसनखौ लानाय जायो बेबायदियावनो जिरायनानै जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जुदि जोंनि बिटिसिनि जोबस्रांनाय बा जोंनि ट्राइबेल सुबुंनि जोबस्रांनाय डिसिसनखौ लायोब्ला बेवहायथ' जों सानो एखनब्ला कि बेखौ बुख्रुम बुसि खालामनायाबो जोंनि थाखाय जेबो खहा जायाखै खारन
बे मावख'निफ्राय जोंनि जौगानाय आरो जोंनि डेभेलपमेन्टनि जायफोर डिसिसन बेखौसो लानो नांगौमोन नाथाय बिथांमोना जोंनि जाय मोनसे थामोनथा जाय मोनसे जोंनि रैखाथिनि सिनायथिखौसो बिथांमोना खोमानायनि डिसिसनखौ लादों दा बेनि थाखायनो आं थोंजोङै बुंदों जाय बिथांमोना जोंनि बै 29 नभेम्बरनि जाथायखौ लानानै गोबां ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंदों बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानो नांगौ आरो बिथांमोना हायोब्ला जोंखौ मददसो खालामनो नांगौ दिनै फरायसाफोरा ट्राइबेल माहारिनि फिउचारखौ नुनानै जोङो सोमावसारदों नाथाय बेबायदि बिथिङाव जोंनि ट्राइबेल सुबुंफोरानो बेयाव जोंखौ हेंथा होनाया जोबोर गाज्रि जादों आरो जोङो बैखालिबो बुंदों जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों जों गोरोन्थि जादों जों बेखौ एक्सेप्ट खालामो बा नैबे बाथ्रायासो जोंखौ हजम जाहोआखै कि जाय मावख'आव जिरायनानै जोंनि ट्राइबेल बे मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै जाय एनअसिखौ हरबाय बेखौथ' बिथाङा सोरबा XYZआ गावनि न'निफ्राय बा गावनि न'आव जिरायनानै बे एनअसिखौ हराखैमोन ना बे मोनसे गोथार बिटिसि मावख'निफ्रायनो हरनाय जादोंमोन अब्ला बेवहाय जों थोंजोङै बुंनो सानो जे जोंनि बुख्रुबनायाबो गोरोन्थि जायाखै एखनब्ला नायनो थाङोब्ला आं बेखौनो बुंनो सानो जिहेते मोनसे बाथ्राखौ मख'दों जे समाजारि बिजोङाव जोङो स्पेसियेलि जों बुंनांगोन जे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिख्रुइ BPF राजखान्थि हान्जानि सानैसो लाइमोन दैदेनगिरिफोरा गुबुन हारिनिबो आरो बर'फोरनिबो दा बिथांमोना बाथ्राखौ बुंथिदों जे बैफोराव थांनाय बा बुख्रुब हैनायखौ गाज्रि मोनसे सोदोबजों सोंखारिनायखौ जों नुनो मोनदों दा बे बिथिङाव बैफोर जाय बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि रावजों बाथ्रा बुंथिदों जाय सोदोबखौ जों बे समाव बुंनो हाया दा बैफोर बाथ्रा बुंग्राफोरखौ मा बुंगोन बिनो थोंजोङै जुदि बुंनो थाङोब्ला जुदि जोंनि बर' जायफोरनिखि राजखान्थियाव लोब्बा दं दानि एक्जिस्टिं बडियाव दा बिथांमोना जुदि जोंनि बिग्रायनायखौ गाज्रि नुहुरदोंब्ला बिथांमोना मानि थाखाय बेखौ बुंदों जों मोनथिया खारन जोङो बेखौ बिग्रायदों बा 29 नभेम्बराव जाथाया बेनो जानाया रोखा आं दहायबो बुंदों कि स्टुडेन्टफोरनि मोनसे इमोसनजों जादों दा बिथांमोना बेखौ मोनथिसेयावबो बा गावनि जातिनि जाय मोनसे हारिनि थामोनथा रैखाथिया जोबस्रांनो थांनायाव स्टुडेन्टआ बिग्रायनायखौ जोंनि लाइमोन जायफोर राजखान्थियारि बिथिङाव इनभल्भ जानानै दं बिथांमोनानो जुदि जोंखौ बखिनो थांदोंब्ला बियो निश्चय बिथांमोना हयतो मायबा मोनसे राजखान्थियारि हान्जाफोरनिफ्राय मायबा मोनसे मुलाम्फा मोनदों बे जानो हागौ किन्तु बिथांमोना बे मुलाम्फाखौ लानानैनो सानबेसे जे थांनानै थागोन बेखौबो सानहर आरो जोंनि फिउचारा मा जानो थांगासिनो बेखौबो एसे सानहरोब्ला एसे साबसिनै जायो आरोना किन्तु जाय बिथांमोना बेफोरबायदिखौ बुंदों बिथांमोनखौ जोङो फैबाय थानाय समाव थारैनो गमामायैनो जुदि एसटिखौ होमारोब्ला जों माब्लाबाबो बिथांमोनखौ निमाहा होनाय नङा आरो माब्लाबाबो ओरैनो हगारनाय जानाय नङा बेखौ जोङो थोंजोङै बुंनाय जायो